रादाब बुथुमगिरि नोंथांमोनसिम आङो XNDP इउनाइटेड फाराम धेमाजि डिस्ट्रिक्टनि जानानै आङो नोंथांमोनसिम आङो साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। नंगौ XNDP इउनाइटेड फाराम धेमाजि जिल्ला दिनै 14 सेप्तेम्बर दिनैनि दिनावनो एनडिपिनि बर' हारिनि थाखाय राजनैतिक भाबै अर्थनैतिक भाबै समाज सोलोंथाइ बेफोरखौ लानानै आरो हारिनि थामोनथाइखौ लानानै एनडिपिआ 1986 1986 मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन। बेनिनो गिबि मुंख्लं जोङो अराय सम गोसोखांनांगोन बि बाम्बुरगोरा बिथाङा दिनैनि दिनाव आगोमा जिउखौ एनडिपिनि मुङै मुंख्लं जाजेनदोंमोन। दा बेखौ लोब्बा लानानैनो दिनै जोङो धेमाजि जिल्ला XNDP इउनाइटेड फाराम अर्थात खौसेथि आफाद बियो दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि नैबे फ्रन्ट हाइरडनि 4 लेन हाइरडनि फ्रन्ट साइडआव थानाय जोंनि बिथायाव बेखौ जोङो जिल्ला भाबै जोङो दिनै फालिनाय जादों। बेवहाय आङो आफादगिरि महरै आङो फुंनि जि हाबाफारिफोर दंमोन बेफोरो मोनफा मोनफा जोबनानै थांगासिनो दङ। बेखायनो आं दिनै मुंख्लं साननि गेजेरजों बुंगोन दिनै 2020 मायथाइयाव जानाय जिथुनाखि गोरोबथा बे गोरोबथाया बर' हारिनि थाखाय बर' हारिखौ गोजौआव लांनो थाखाय बे मोनसे एनडिपि आरो BKWC आरो BTR गोरोबथाया जानानै फैदों। बेनिखायनो दिनै आङो बे मुंख्लं साननि गेजेरजों दिनै जोंहा गोबां मुंख्लंफोर दङ बाम्बुरगोरानिफ्राय लानानै जेसेबां मुंख्लंफोर दङ बै मुंख्लंफोरनि न'खरनिसिम आङो दिनैनि दिनावहाय धेमाजि जिल्ला XNDP इउनाइटेड फारामनि जानानै आङो आफादगिरि महरै आं बिथांमोनसिम दुखु फोरमायदों आरो दुखु आङो फोरमायहरनांगोन। जिथुनाखि जोङो बै मुंख्लंफोरनि अबदानाव दिनै जोङो आं दहाय बुंनाय बायदिनो हारिखौ जोङो गोजौ फारसे लांनो थाखाय हारिखौ जोङो जौगाहोनो थाखाय हारिखौ जोङो सिनायथि होनो थाखाय जोङो एनडिपिआ 2020 मायथाइयाव गोरोबथा जादों। दा बै मुंख्लंफोरनि बिहोमा होनायावनो दिनै जोङो उदां अख्राङाव जोङो अदेबानि आं बा आंनि सोद्रोमा जेसेबां जोंनि एनडिपिफोर सोद्रोमाफोर दङ बिथांमोना दिनै उदां अख्राङाव नुजाफैनो हादों आरो समाजजों माहारियारि आफादफोरजों गोरोबनानै खामानि मावनो हानाय मोनसे परिबेखखौ मोननो हादों। बेखिनिखौ आं बुंगोन आरो आं बुंबावगोन दिनैनि गेजेरजों जोंहा जिबायदि आरो मावनो गोनां दंबोयो जोंहा गोबां दिनैसिमबो एकर्डनि गेजेरजों दिनै 5 बोसोर जाबाय गभर्नमेन्ट जोंहा BTR गभर्नमेन्ट दङ आसाम गभर्नमेन्ट दङ इन्डियान गभर्नमेन्ट दङ। जोङो दिनै बर'फोरनि जिथुनाखि 2020 फैफानाय जा जोंनि मोननो गोनां अधिकार बे दिनैसिमबो साक्सेसफुल जायाखै। आं बेखौ मुंख्लं साननि बा मुंख्लं सान हाबाफारिनि गेजेरावनो आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन आरो आं बुंथारनांगोन। मानो होनोब्ला दिनैहाय जोङो गोरोबथा जाखांनायनि उनाव दिनै आउट अफ जोङो BTR हिसाबै बा आउटआव जोङो 6 सिडुलनि बाहेरायाव थानाय हिसाबै जोङो थेलेब लेब जों मोनसे काउन्सिल मोनदों। दिनै बे काउन्सिलनि जिबायदि अबस्था बे अबस्थाया खोब गाज्रियाव दङ। मानोना दिनै आउट अफ BTRआव थानाय साफ्रोमबो बेसेबांखि आमजों रिभलिउसनारि आफादफोर दङ दिनै 2003आव बेल्टि एकर्ड जादों बेजों BTC मोनदों। BTCनि सिगाङावहाय जोंहा मोनसे एकर्ड जादों जाय एकर्डआ बेजोंबो जोंहा साक्सेसफुल जायासै। फैयै फैयै जोंहा BTR एकर्ड जाबाय। बे BTR एकर्डजों जा काउन्सिल जोङो 6 सिडुलनि बाहेरायाव जोङो थेलेब काउन्सिल मोनदों बेनि अबस्थाखौ जों नोजोर होयोबा खोब दुखुनांथावना। बेखायनो आं बुंगोन बर'नि जोंनि माहारियारिफोरनि जिथुनाखि नन पलिटिकेल आनपलिटिकेल बा पलिटिकेल बा राजखान्थि दैदेनगिरि आरो अराजनितिक दैदेनगिरिफोर जेरै समाज सिबियारि आफाद
जोंनि गुबुन गुबुन आफाद माहारिनि आं बेखौ बुंबाय थाथ'ला मानो होनब्ला जों बिसोरनि जिथुनाखि जोंनि राजखान्थि अधिकारा जोंहा जुदि आखायाव फैयाब्ला बर' हारियाव होनबा जोंहा हारि जौगानायनि जों सिमांखौ दानो हाया बेखायनो नैबे 2020 गोरोबथानि गेजेरजों जा जों BKWC जों मोननो हादों आउट अफ बिटिआरआव बेखौ नोजोर होनानै आं माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ खावलायगोन दिनैनि मुंख्लं साननि गेजेरजोंनो आरो मुंख्लंफोरखौ आं सिगाङाव दोननानै आङो बुंगोन आरो आङो बुंनांगौबो फैदों आरो बुंखानांगोनबो मानो होनब्लाथाय जोङो दिनै रुलिं गभर्नमेन्टआव जोङो माबायदि रुल लादों लायाखै जों बेखौ बुंनो थाङा जिखुनु जोंनि दफाफोरा जाफुंजोबनांगौ आरो मुंख्लंफोरनि जिथुनाखि मोननो गोनां रिहेबिलिटेसन बेखौ दिनैसिमबो मोननाय जायाखै जोंहा मुंख्लं हिसाबै NDBआव मुंख्लं जानाय हिसाबै जोंहा गासै 32 सा दङ धेमाजि जिल्ला हिसाबै बिनिनो जोङो मात्र 6 जनल' मोननो हादों जोङो गभर्नमेन्टआ जि बिथोन होदों बेखौनो जोङो मुंख्लं न'खरफोरनि जानानै जोङो स' खालामदों जों माने गभर्नमेन्टआ जिथुनाखि प्रशासननिफ्राय लानानै SPDCनिफ्राय लानानै IGPनिफ्राय लानानै भेरिफिकेसन जायो बे भेरिफिकेसनफोरा जोङो अलरेडि धेमाजि जिल्लानि आफादगिरि महरै आरो जोंनि थान्दै सुबुंफोरा दिनै भेरिफिकेसन जेरै गभर्नमेन्टआ बिदों बिदिनो जोङो तथ्य पातिखौ जों होबाय थादों दा बिसेयावबो दिनै 5 बोसोर बायदेम लांनायावबो दिनै धेमाजि जिल्ला हिसाबै जोंहा गोबां मुंख्लंफोरा थालांबाय आङो आवगोलनि नोंथांमोननि चेनेलनि गेजेरावबो बुंदोंमोन आरो खावलायदोंमोन बे फोसावदिं बा नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजोंनो गोबां बार फोसावबाय खिन्थु जों जेबो रेसपन्सिबिलिटि मोनाखै खिन्थु सरकारा दिनै थाङै बायदेमलांबाय दिनै इलेक्सननि सम फैबाय 22 तारिखआवनो इलेक्सना जाना फैबाय खिन्थु मुंख्लंफोरनि जिथुनाखि बिहोमा होलांनायनि सायावनो दिनै हारिया एसेबाबो जोङो हां मोनदों आरो बे हां मोननायनि गेजेरजोंनो जोङो राजनितिक भाबै अर्थनितिक भाबै समाज भाबै जोङो हारिखौ सिबिनांगोन जाथिखौ सिबिनांगोन आरो जोङो समाजखौ जोङो गोजौ फारसे दावखोनांगोन होननानै आं दिनै मुंख्लं साननि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव रोखायै बुङो नंगौ मोनसे आफाद हिसाबै मुंख्लं सानखौ जों लोब्बा लानानै जिथुनाखि जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स NDBनि जि मावथांखि हारि सिबिनाय जोङो दिनै नंगौ मोनसे समाव अस्त्र लानानै जोङो जाथिखौ रैखाथि होबोदोंमोन दिनै गोरोबथानि उनावहाय जोङो न'सिम जोङो उदां अख्राङाव जों फैनो हादों आरो बेहायनो जा NDBनि थैनायाव बिहोमा होलांनायफोरनि थाखाय दिनै 14 सेप्तेम्बर बेखौ लानानैनो जोङो मैयानि डेलिगेटआव जिथुनाखि जोङो थान्दै मेल लादों बे थान्दै मेलनि गेजेरजों जोङो जोंनि आइडिय'लजि जोंनि फिल'सफिफोरखौ जोङो सावरायनाय जादों बे सावरायनायाव बा जोङो थोंजोङै आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ एसेबाबो आं फोरमायनाया आंनि थाखाय गोनांथि होननानै आं सानो मानो होनोब्ला जोंनि खौसेथिखौ जोङो गोमजोर खालामनो थाखाय जोङो बेफोरबायदि जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों लानाय जादों आरो जोङो दिनैहाय जोङो आउट अफ बिटिआरआव थानाय एक्स NDB बा जोङो सारेन्डार NDB गासैबो NDB हिसाबै जोङो दिनै माबायदि जों खामानि मावलांगोन बेफोरनि सायाव जों सावरायनाय जादों आरो हारिखौ जोङो बोरैहाय जोङो बर' समाजाव जोङो बोरैहाय बर' समाजखौ जोङो बोरै जे जोङो डेभेलप फारसे लाबोगोन बेनि थाखाय जोङो सावरायनाय जादों जोङो एजेन्डाबो लादों आरो जोङो थांखि बिथांखि दैखांदों बे थांखि बिथांखिफोरखौनो जों लानानै दिनै रायजो राजानि गेजेराव जों फोरमायगोन आरो जोङो मोनफ्रोमबो माहारि आफादफोरजों जोङो गोरोबनानै खामानि मावनायनि जोङो मोनसे जोङो बे सावरायनायनि गेजेरजों जोङो लादों बेखिनिखौ जोङो थान्दै मेलाव जोङो दैखांनाय जादों बे मानोना एसे आलादा मानोना जोङो आर्मसजों फैफानाय आर्मसजों जोङो जिथुनाखि आर्मस रिजनेल आफादमोन जोङो दा जोंहा एक्स NDB हिसाबै जोङो माने आफादा एकर्ड जाखांबायबाबो मानो होनब्लाथाय जोङो माने नैबेयाव जिल्ला हिसाबै जोङो बर' समाजखौ हारिखौ बोरै फारसे एसेबाबो डेभेलप लांनांगौ होननानै जोङो बे मोन्थोरखौ लानानै फैदों बेहाय दा नोंथाङा बुंनाय मथे BKWCआव इलेक्सन दाबिदार जागोन नामा बेयो समा खोन्थासिगोन मानोना समजों लोगोसे ना हारिया बोजों फारसे डेभेलप जादों बोजों फारसे आनडेभेलप जादों बेखौ नोजोर बोनानै जोङो
बेखौ जोङो खामानिखौ मावगोन आरो जोङो मोनफ्रोमबो आफादनि थ्रुयैनो जोङो रायलायनायनि गेजेरजों डिसकासन खालामनायनि गेजेरजोंसो जोङो डिसिसनखौ लागोन। बेहाय दा आं बे मेटार बा बे आं साबजेक्टखौ आङो दा बेहाय बुंनो हाथ'वा, मानोना जों दा दाबिदार नङा। मानोना जों दिनै हारि सिबिनो थाखायनो जोंहा गोबां दिन सम दंबोयो। हारिखौ बोखांनो थाखायनो जोंहा दिनै ड्राग्सनि गेजेराव दिनै माखासे गथ'फोरा गाज्रि जालांनो हमदों। बाइक सालायनाय दिनै बर'फोराहाय मेट्रिक आनजादाव बेसेबां डिभिजन लाखिनो हादों, बेफोरखौ नोजोर होयोब्ला दिनै समाजखौ बोखांनांगौ दं होननानै इउनाइटेड फरामा सानो आरो। खिन्थु नैबे राजनितिकआव दाबिदार जाथ'नायनि बाथ्राखौ दा बुंनो हाया। बे सम आरो बोथोरजों खारफानांगोन आरो।